नन्दिता आरो रिमि खोनासं नोंसोर सानैखौ आं दायो अनजिमाफोरखौ दाजाबनो दानख'नो होगोन नाथाय साना लासैनो नोंसोर बुंनांगोन दै साना लासैनो थार फिननायखौ बुंनो हानांगोन सानैखौबो आं मोनथाम सोंगोन आङो दै दे नन्दितानिफ्रायनो जागायनोसै नङा होमबा रिमि दे नन्दिता बुंलाय 2 दाजाब 3 मा जायो 5 आखाइ खबना हो बिनि उनाव बुंलाय 5 दानख' 1 मा जायो नन्दिता 4 आखाइ खबना हो 9 सानजाब 8 मा जायो 9 into 8 72 आखाइ खबना हो आरोबाव मोनसे 12 खौ 2 नु रानबा बेसेबां मोनगोन 6 आखाइ खबना हो बरिया दे नेक्स्ट दायो रिमि दे नन्दिता नों दलर थादो बाबा रिमि दे रिमि जागायनोसै नामा 5 जों 4 दाजाबबा मा मोनो गोख्रै बुंनांगोन मेलेमखौ बाहायनो हानांगोन दे बा फास्ट जानांगोन दे ओइ नन्दिताया बुंना होबा खाबना हो रिमिया थाखो 4 जाबाय एसे गोख्रै बुंनो हानांगोन नामा 7निफ्राय 2 दानख' बेसेबां थायो नों बुंनाङाबा बे बुङो आखाइ खाबना हो जादों 7 जों मा सानजाबबा 42 मोनो बुंना दै नन्दिता बेबो हानांगोन ना बायाबो दे जायासै नन्दिता बुं 7 आखाइ खाबना हो नन्दितानि थाखाय बरिया आबा नन्दिता एसे थांब रिमि 8 खौ 4 जों रानबा बेसेबां मोनगोन गोख्रै दे गोबाव जाबाय नन्दिता बुंना हो 2 मोनगोन खालामना हो रिमि मायो नों फरायाखै दै फरायबा खिन्थु बेफोरखौ हागौमोन आबा जों गावनियाव जुदि मेलेमखौ बाहायनांगोन जों गावनियाव गोसो गैयाबा बा जों जेरैबो सोलोंनो हायाबा गावनियाव उखैनाय थानांगोन नङा होमबा नन्दिता बेक प्लिज गावनियाव मा थानांगोन बा उखैनाय थानांगोन जों बयनियावबो मेलेम दं नङा होमबा आरो बे मेलेमखौ जोङो गुबै आरो मोजां खामानियाव जों बाहायनो हानांगोन जों आखाइ खाननानै माबा माबि खालामनानै जों सानखान्थि खालामनो हाबा जानाय नङा जोङो साननानै लोगो लोगो बुंनो हानांगोन जोङो 9 into 8 मा जायो 4 जों मा प्लास नाम्बार 12 जायो बेबायदि बुंनो हानांगोनसो दे नोंसोर सानैया जोबोद मोजां बुंनो हादों आखाइ खालामना बयबो बरिया थेंक इउ